हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आरोबाव आंनि चेनेलाव फिन खेबसे नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगोन होननानै। स' लोगोफोर जों दा मन्दिराव थांनो ओंखारबाय। मन्दिराव अमाबैसानि गाइखेर थाइखेर लाबाय। दा थांसिगोन जोङो। दा नोंथांमोननोबो बेखौनो शेयार खालामनो सानदों आरोखि ना आङो। जोंनि जैग' होनाया मा रोखोम जायो नोंथांमोना नायबानो जाबाय। प्रटिक अमाबैसायावनो जोंहा मास मोनफ्रामबोनि अमाबैसायाव जोङो जैग' होयो। बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरबाय आङो। स' लोगोफोर बिदिबा थौ नायलांदो। सेलोफोर ओंखारबाय जों। साहा फुदुंनो गाइखेर लादों। नैबाव एसे लाबाय आं। लेखा दङ। बारा गोजान नङा, गामियावनो खा मन्दिरा। गामियावनो खाथियावनो खालामहोजोबबाय दाना, मावबाय दा। दा बाव होखांनानै आरोबाव माबायाव थांनांगौ सानथिफुराव प्राइमारियाव बायो थांसै, गाजा दसे जानोसै, ओमफ्राय प्राइमारि सानथिफुर प्राइमारियावबो थांबावनांगौसो। बेस्थ' दा दिलिगेट मिटिं खोनासंहैनांगौनो। मोनानि 10-11थायावसो सफैगोन जोङो दायो थांबाथाय। आरो गाबोन गेवलां मेल ना। आरो गाबोन थानो मोनगोन ना मोनाथाय? स्कुलनि माबा दङ ट्रेनिंबो। हाबनायखौ बावफ्लांलांबायसो। मन्दिर मोनफैबाय। हाबनायखौ लाफैनो बावबाय। जों मैया बेखौनो फोसाबदों नै। लिरनांगौसो जोंना हानिसो नालाय। बोसोनगिरि आइ दंफैसै। नै माया बोसोनगिरि मा जाबना खालामफिनदो। बानायजोबाखिसै। मानि बेलाय माने मावखो ना माखो ना नोंनाव थाबोखो? आं माखौ मिथिला। बाजै मानि खोन्थाना हो एसे। बेयो बे माबा माने मा होनो अधिबिसननि माबा खांनाय, बे डनेसन खांनाय। माने न'खरसेयाव 600 खेबखादोंना लाजोबखागोन जोङो सिबियारि बिथांमोनखौ। गाइसमोन जि दावराव बिसोरो, जि दावराव जायो बिसोरो। नै जैग' होनांगौ जायो। अयथासार। आं दिनै हरै जिरायनो हानाय नङाहाय, दावरावल'। नोगोर गोजांनाय मोनदां। अरजों खावखायो जोंना। नेबो सयते नानिथं ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो सैथोथारखौ मा होनदों? एरायलांनो दासान होनदों। माने एरायलांनो आगान दासुसै होनदों। माने अरायबो सैथो लामाजों फोथाय सोमनानै खुलुमनो थिनदों। होनबासोबा जेबो गैथाराबाबो होनदों, गैथारि जानानै होनदों मा जिउमाखौ थारैनो मोनथारनो हानायनि मा खालामनो थिनदों? थामथिम खालामनो थिनदों। दुथा गोसोजों गावनि गुबै आइ आफाखौ एंगारनायनि थाखाय गावनि आरो गुबुननि मुगैथाव हाबा जाहोनो नाङा। होनबा दुथां गोसो, जोंथ' दा दुथाङानो, जोङो मोनसेबो जोङो दिदोमै साननो हानाय जोंनाव गोहोआनो गैया दासिमबो। गियानानो माने जोंनाव अगियानानो खारहोनो हायाखै जोङो दासिमबो। सैथो राव बुंनो जोङो सोरबा माब्लाबाफोर सैथो राव बुंफेरनो रोंदों। गाज्रिखौसो जोङो थाब रायज्लायनो रोङो। सैथो रावखौ जों मालाबाबो बुंबाय थानो रोङा। थिग बेबायदिनो होनदों, दुथां गोसोजों गावनि गुबै आइ आफाखौ होनदों एंगारनायनि थाखाय गावनि आरो गुबुननि मुगैथाव हाबा जाहोनो
जानाय लोंनायनि माबा खालामगासिनो माबा फैदों ओंखाम गोरलैनि नामै होफैनाय जादों आरो बेयो खालामनानै जोङो बायहेरायाव जानाय लोंनाय खालामसिगोन जानाय लोंनायफोरखौ नोंसोरनो शेयार खालामनो सानदों बाजैमोना दा स्टुडेन्ट मोननायनि थाखाय हिसाब खालामदों बेसेबां जाखो 어지간히 쇼트를 해야지. 아까 참나 그걸. 나도 खाला. 맞아요. 진짜 가겠다. 그래, 이제 그나 그가 봐봐. स्टुडेन्ट होना होआ नागिरहरथारबाय नै रेडि जागासिनो दं नै साहा लोंसिगोन जोङो दा मालाय साहा मोनबो जाहा गैया दाबो गाइखेर गोजानायाव मोनबासो लाबोलाय आब' गंसे लाबोलाय उनि मानो मोनसे लाबो गोदै गोनाङा